हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। आङो दिनै बेखौनो बुंनो सानदों मा बुहुमाव माखासे सोमोनांथाव गिथाव बाथाव जाथाय सोमजिबाय थानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। थारै मा जामारनो हमखो? थारै बुहुमा जोबस्रांनो बारा सम नांला नामा? मानसिया मिथिंगानि सायाव सोनारनानैसो जिउ खुंनानै थांना थायो। मिथिंगानिफ्रायनो थाग्रा जायगा बानायनानै लायो, मिथिंगानिफ्रायनो जाग्रा आदारखौ बुथुमनानै लायो। नाथाय दिनै नुनो मोनगासिनो दङ मिथिंगाया सुबुं माहारिखौ नायनो हायै बायदि मोनसे फोजोबस्रांनायनि नुथायखौसो नुनो मोनगासिनो दङ। दिनै सुबुङा मिथिंगानि समायना महरखौबो मेगनजों समायना महर नुनो रोंलिया, गोसोजोंबो मिथिंगानि समायना महरखौ अनखांनाय गैलिया। जायनि जाउनाव सुबुंफोरा मिथिंगानि बिफां लाइफांफोरखौबो नाङा फाङा दानफायगारनोबो एसेबो गिला आरो फिसा एम्फौनिफ्राय लानानै गिदिर जिब जुनारफोरखौबो मानसिया जेखौ मोनो बेखौनो बुथारनानै गावनि खुगायाव आदार हिसाबै जानोबो एसेबो गिला, एसेबो अननाय गैला। थारै मानसिया अन्थाइ बिखा जालांजोबनो हममारबाय। बिनि थाखायनो दिनै सुबुंनि गेजेराव गिथाव बाथाव मिथिंगायारि खैफोदफोरा नुजाथिगासिनो दङ। दिनै नाय मिथिंगाया सुबुंफोरखौ माबायदि खहा खालामना होफिनगासिनो दङ। दैबाना लोमसावनानै खहा खालामनाय, बार बारनायजों खहा खालामनाय, अर खामनायजों खहा खालामनाय आरो नायबाव फिसा एम्फौजोंबो सुबुंनि जाग्रा आदारखौ फोजोबस्रांना होनानै सुबुंनि जाग्रा आदारनि आंखाल खालामना होनो नागिरनाय नुथायफोरा बिसिबां सोमोनांथाव आरो बिसिबां गिथाव। दिनै सुबुङा बेफोरनि फारसे जेबो साननो हायाखै, जेबो बुजि मोनाखै। खालि सुबुङा सानो गाव माबोरै फेमास जागोन, गावनि मुंखौ बोरै गोजौआव दोननो हागोन, बेखौल' जेब्लाबो सानबाय थायो। दिनै जोङो कर'ना भाइरासजों जोबस्रांनाय आरो बेसे सम जोबस्रांबावगोन बिनिथ' जेबो जोङो बुंनोनो हाया। आरोबाव बे समावनो सम सुबुंफोरनि गेजेराव गिथाव बाथाव मिथिंगायारि खैफोद नुजाथिबाय थाबावनाय। अब्ला मा जाबावगोन? बिनि थाखाय बयबो साननो गोनां जानानै फैबाय। आरो गोसोआव मोनसे सोंथि फैखाङो, मिथिंगानि सायाव सुबुंफोरा बेबायदि अयथासार खालामामोनब्ला दिनै मिथिंगायाबो सुबुंफोरनि गेजेराव बेबायदि गिथाव बाथाव खैफोदफोरखौ लाबोनाय नङामोन खोमा। एसेनोसै लोगोफोर, बेखिनियानोमोन आंनि साननाया। बाय बाय।